गिबियाव नोंथांखौ आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जों बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों इसोरखौ बाख्नायबाय थानो हाथों। जों आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों बाइबेल शास्त्र एबा इसोरनि गोथां बाथ्रा जों सोलोंगासिनो दङ। बेनिखायनो इसोरनि गोथां बाथ्राखौ सोलोंलायनायाव जों बयखौबो आं बुंग्रा नोंथांमोन खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होफ्लायथों आरो बे इसोरनि होनाय बोरखौ लानानैनो जोङो बे बुहुमाव दिनैनि बे थासारियाव गोब्राब सिटुएसननि गेजेरावबो जाहाथे जों मोजाङै थांना थानो हायो। दिनैहाय आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोङो बाइबेलनि मदद लानानै इसोरनि गोथां शास्त्रनि मदद लानानै मार्डारनि सोमोन्दै जोङो सावरायगोन आरो जोङो सोलोंनानै लागोन। मार्डार एबा मानसिया मानसिखौ फुथारनाय बे खामानिया नै दाल' नङा, बियो गोदोनिफ्रायनो जाबोगासिनो दङ। गिबि गिबियाव इसोरा आदम आरो हवाखौ सोरजिनानै दानानै आदम आरो हवाखौ इसोरा बुंदोंमोन, नोंसोरो बे प्रिथिबियाव गोबां एरलांदो होननानै बुंदोंमोन। बोर होनानै बुंदोंमोन जे बे प्रिथिबियाव नोंसोरो गोबां एरलांदो। बेखौ जोङो गोथार बाइबेलाव जेनेसिस एबा जागायजेननायनि 1:22 सिरियाव जोङो फरायब्लाथाय जोङो क्लियार मोननो हायो जे इसोरा जोंखौ बोर होनानै बुंदोंमोन मानसि माहारिखौ जे गिबि सोरजिजानाय आदम आरो हवा बे मानसिखौ इसोरजों सोरजिजानाय गिबि आदम आरो हवा बे मानसिफोरखौ इसोरा बोर होनानै बुंदोंमोन, नोंसोरो बे संसाराव गोबां एरलांदो होननानै बुंदोंमोन। बेबायदिनो बुहुमाव दिनै मानसिया गोबां एरबोबाय। बेखौ जोङो गोथार बाइबेलाव जागायजेननाय एबा जेनेसिसनि 1:22 सिरिखौ फरायब्लाथाय जोङो रोखायै मोननो हायो। बेबायदियैनो आदम आरो हवाखौ इसोरा बोर होनानै बुंलांनाय बादियैनो आदम आरो हवाया बिसोरो सानै फिसाज्लाफोर मोननायसै। बिसिनि मुङा जाहैबाय काइन आरो हाबेल। काइन आरो हाबेलखौ गिबि मानसि सोरजिजानाय मानसि आदम आरो हवाया फिसाला महरै सानै मोननायसै। बे आदम आरो हावानि सानै फिसाज्ला मोननाया बियो इसोरनि आशीर्बादमोन। मानोना इसोरा बोर होनानै आदम आरो हवाखौ बुंदोंमोन नोंसोर गोबां एरलांदो। बेनिखायनो बे आशीर्बादजों, बे बोर होनायजों बे आदम आरो हावाया काइन आरो हाबेलखौ मोनदोंमोन। बे जाहैबाय इसोरनि आशीर्बाद। गोथार बाइबेलाव गितफोरनि 127नि 3 भार्सआव बुंदों, नायदो फिसाज्लाफ्राबो फोरबुनि होनाय बाहागो, गथ'फ्रा बिनिनो होदेरनाय फिथाइ। जों रोखायै मोननो हाबाय जे जोंनि फिसाफ्रा माने इसोरनिनो होनाय बेयो दान आरो जोंनो होनाय बियो आरो बियो जोंनो होनाय फिथाइ होननानै बुंदों। दा बेनिखायनो जे आदम आरो हवानो लागै जे बोर होनानै एरलांनो खिथानाया बियो आशीर्बादमोन आरो जे बे आशीर्बादनि दारै जे आदम आरो हवाया काइन आरो हाबेलखौ मोनबाय, बेयो जाहैबाय आदम आरो हवाया मोननाय इसोरनिफ्राय मोननाय बेयो फिथाइ। बे आदम आरो हवाया मोननाय इसोरनिफ्राय मोननाय बे फिथाइ सानैया सासेया आबाद मावग्रा आरो सासेया बोरमा मेन्दा गुमग्रा, बेबायदि बिसोरो हाबा मावनायसै। बे समाव जे आदम आरो हवाया पाप मावनायनि थाखाय जे आदम आरो हवाखौ इसोरा बे गोथांनि बागाननिफ्राय होखारदोंमोन। नाथाय होखारदोंब्लाबो जे इसोर आरो मानसिनि सोमोन्दोआ एसेबां बे समाव गोजान नङामोन। मानोना गिबि गिबियाव आदम आरो हवाखौ दाजेनदों आरो दाजेननायनि उनावनो जे आदम आरो हवानि फिसा काइन आरो हाबेलखौ मोननो हादों। बेनिखायनो जे मानसि आरो इसोरनि सोमोन्दोआ बे समावबो गोजानद्राय नङामोन। गोजानद्राय नङैखाय आरो इसोर आरो मानसि बिसोरो मिथिलायनायावनो दङमोन। नाथाय दानि मुगायाव जे मानसिफोरा मिथिया, इसोरखौ सिनाया आरो इसोर दंना गैया बेखौबो मिथिया गोबाङानो। बेनिखायनो दानि खोथाया बेलेग जाहैबाय। दा बै समाव जे गिबि सोरजिजानाय जे आदम आरो हवानिनो जे फिसाखाय जे काइन आरो हाबेला इसोरखौ मिथिगौमोन। काइन आरो हाबेला इसोरखौ मिथिगौमोन। मानोना बे समाव गोबाव सम नङामोन, गोजान नङामोन। बेनिखायनो काइन आरो हाबेला गावनि मावनायनिफ्राय इसोरनो दान होयोमोन। जे
कायेना आबाद मावोमोन, बे आबाद मावनायनिफ्राय कायेना इसोरनो दान होयोमोन आरो हाबेला जे बोरमा मेन्दा गुमोमोन, जे गावनि मेन्दानिफ्रायनो बयनिख्रुइ साबसिन मेन्दाखौ इसोरनो हाबेला दान होयोमोन। नाथाय गुबुन फारसेखै कायेना जे इसोरनो दान होयोब्लाबो बियो आग्लायनाय बासि सेरा फिथाइ सामथाइफोरखौ बियो इसोरनो दान होयोमोन। जाहोनाव इसोरा बिनि दान होनायखौ एबा सालामि बावनायखौ नाजावाखैमोन। गुबुन फारसेखै जे हाबेला साबसिन, बयनिख्रुइबो साबसिन मोजां बोरमा मेन्दाखौ इसोरनो दान होनायलाय जे हाबेलनि सालामि बावनायखौ इसोरा खुसि जादोंमोन आरो इसोरा नाजावनानै लादोंमोन आरो बे हाबेलनो इसोरा बोर होदोंमोन। कायेननि इसोरनो लागै सालामि बावनाया नाजावजायासै आरो हाबेलनि इसोरनो लागै सालामि बावनाया नाजावजानायसै। जाहोनाव कायेना गावनि फंबाय जे हाबेलखौ मेगन सानायसै आरो बेबायदिनो मेगन सानानै बिखौ गुबुन मोनसे दाबसे जायगायाव लांनानै हाबेलखौ कायेना सिथारनायसै। बेफोर आं जि बुंबोबाय बे गासै खोथाखौ नोंथांमोना गोथार बाइबेलाव जागायजेननायनि 4:1निफ्रायनो जों गायखे फरायलांबाथाय मोननो हागोन। बियो जाहैबाय मानसिनि फार्स्ट टाइम मार्डार खालामजेननाय, मानसिया मानसिखौ फुथारजेननाय, जे आदम आरो हवा गिबि मानसि सोरजिजेननायनि उनावनो बिसिनि फिसाज्ला सानैफोरनि गेजेराव जे सासे बिदाया कायेना हाबेलखौ सिथारनाय। अब्ला जों बेखौ नायोब्ला जे मिथिनो हायो जे मानसिया मानसिनि सायाव हामला खालामनाय एबा फुथारनाया, मानसिया मानसिखौ सिथारनाया दानि बाथ्रा नङा। बियो इसोर सोरजिजेननायनिफ्राय, मानसिखौ सोरजिजेननायनिफ्राय आदम आरो हवाखौ दाजेननायनि उनावनो जे बोर होनानै बुंलांनायनि उनावनो जे गोबां एरलांदो होननानै बुंलांनायनि उनावनो कायेन आरो हाबेलखौ बे आदम हवाया मोनबाय। बिसोरनि सेकेन्ड माबानिफ्रायनो जे सेकेन्ड जेनेरेसननिफ्रायनो नैबे मार्डारनि खामानिया जादोंमोन। अब्ला जों बिनिफ्राय मिथिनो हायो जे मानसिया बेसे सिगांनिफ्रायनो पापखौ मावबोगासिनो दङ। गोथार बाइबेलाव एक्स'डास एबा ओंखारलांनायनि 20:13 सिरियाव बुंदों, मानसि दा सिथार होननानै बुंदों, मानसि दा सिथार। अब्ला मानसि दा सिथार होननाय लोगो लोगो बियो बेसेबां गिदिर हुकुम, जे बियो 10 कामान्डमेन्ट, गोथार बाइबेलाव इसोरनि हुकुमफोरनि 10 कामान्डमेन्टनि 10 हुकुमनि मोनसे हुकुमाव सोसनजादों। बे हुकुमा जाहैबाय मानसि दा सिथार होननानै बुंदों। बे मानसि दा सिथार होननानै बुंनाय हुकुमा जाहैबाय जे गोथार बाइबेलाव लिरजानाय इसोरनि शास्त्रनि कामान्डमेन्ट, 10 कामान्डमेन्टनि मोनसे कामान्डमेन्ट, माने इसोरनि 10 हुकुमनि मोनसे हुकुम। अब्ला जुदि मानसि सिथारोब्ला जे इसोरनि हुकुमखौ मानसिया सिफायनाय जायो। जे बै समाव जे आदम आरो हवानि फिसाज्लाफोर सानै कायेन आरो हाबेल, बिसिनि गेजेराव कायेना हाबेलखौ सिथारनानै इसोरनि हुकुमखौ आरोबाव बारसिदोंमोन। बे जाहैबाय गिदिर पाप। मानसि सिथारनाया जाहैबाय जोबोर गिदिर पाप। बियो जाहैबाय इसोरनि हुकुमखौ नेवसिनाय, 10 कामान्डमेन्टखौ नेवसिनाय। 10 कामान्डमेन्टखौ नेवसिनाय माने इसोरनि हुकुमखौ नेवसिनाय, इसोरनि हुकुमखौ नेवसिनाय माने इसोरखौनो नेवसिनाय। गोथार बाइबेलाव ओंखारलांनायनि 20:5-6 सिरियाव बेबायदि बुंदों, जायहा आंखौ मुगैयो आङो बिसोरखौ साजा होगोन आरो बिसोरनि जोलैफोरखौबो फिरिथाम फिरिब्रैसिम सैहोगोन। नाथाय जायहा आंखौ अनो आरो आंनि हुकुमफोरखौ फालियो, आङो बिसोरनि सायाव 1000 फिरिसिम आंनि अननायखौ दोनफ्लायगोन। बेहाय बुंदों जाहैबाय जायहा गावखौ मुगैयो एबा नेवसियो, जे बिसोरखौ फिरिथाम फिरिब्रैसिम इसोरा साजा होगोन होननानै बुंदों आरो जायहा गावखौ अनो बिसोरखौ 1000 फिरिसिम इसोरा अनफ्लायगोन होननानै बुंदों। 1000 फिरिसिम इसोरा गावनि अननायखौ बिसोरनियाव दोनफ्लायगोन होननानै बुंदों। दानि मुगायाव बुहुमनि मानसिफोरनि गेजेराव
गोबां मानसिफ्रा मानसि सिथारनाय एबा मार्डार खालामनायखौ मोनसे गिदिर खामानि होननानै साननानै लाला, बेखौ इजि, बुहुत इजि बायदि साननानै लाबाय जे गोसो जायोब्लानो सिथारो, गोसो जायोब्लानो मार्डार खालामो बेबायदि। मानोना जे मानसिया बे हाबाखौ गिदिर खामानि होननानै साननानै लाला। दाउ अमाखौ जेरै सिथारो, इजियैनो सिथारो, जेबो पापनि खामानि होननानै जों साननानै लाया। बेबायदिनो जे मानसि सिथारनायखौबो पापनि खामानि होननानै साननानै लाया, इजियैनो मानसिखौ सिथारो आरो फोजोबस्राङो। बे खामानिया जाहैबाय जे इसोरनि एगेन्स्ट खामानि। इसोरा जि हुकुम होदों बे हुकुमखौ बारसिनानै एगेन्स्ट मावनाय। बे खामानिया जाहैबाय इसोरनिनो मोनसे एगेन्स्टनि खामानि आरो बे खामानिया इसोरनि जेङा खामानि। बेनिखायनो इसोरनि जेङा खामानिखौ जेब्ला मावो इसोरा हामजानाय नङा आरो बिनि रिजाल्टखौ, जे इसोरा हामजायैनि रिजाल्टखौ गाव गावनो मोनगोन आरो। बियो जाहैबाय मोनसे गिदिर पापनि खामानि। जेरै आदम आरो हौवाया, गिबि सोरजिजानाय आदम आरो हौवाया जे मोनसे इसोरनि हुकुम होनाय जे नोंसोरो बिफां बारिनि बे फांसेनि बिफांनि फिथाइखौ जानाङा होननायावनो जे बिसोरो बे हुकुमखौ बारसिनायनि थाखाय इसोरनि सिगाङाव दाय जादोंमोन, दायनिगिरि जादोंमोन आरो बेनो पाप जादोंमोन। बेबायदिनो जे मानसिया मार्डार खालामनायाव, सोरखौबा सिथारनायाव बियो इसोरनि हुकुमनि एगेन्स्ट खामानि जानायलाय बियो मोनसे गिदिर पापनि खामानि जायो। दानिया जोङो मोनसे मार्डार एबा मानसि सिथारनायनि सोमोन्दै सावरायनि, जायो सुबुं माहारिनि गेजेराव दिनै सोलिबोगासिनो दङ। नाथाय बे सोलिबोबाय थानाय मानसि सिथारनाय एबा मार्डार खालामनायखौ जे मानसिया मार्डार होननानै साननानै लाफ्लाङा आरो बेखौ गुरुत्व लानानै नाया आरो बेखौ जे मार्डार बायदि साननानै लाया। दा बेनि सोमोन्दै जों सावरायनि। बेयो जाहैबाय जे एबर्सन होननानै जायखौ इंलिसाव बुंनाय जायो। बे एबर्सननि सोमोन्दै आं गोबां गोलाव खालामनो गोनां गैया, जे खनसे बुंनायावनो बयबो मिथिखायो। जायफोरहा एबर्सन खालामफेरबाय बिसोरो मिथिगोन जे बे एबर्सन खालामनाया जे डाक्टरफ्रा माबायदि खालामो आरो बे समाव माबायदि खालामो। बेहाय हाथारनाय, दानथारनाय बेबायदि जानाय बायदि जेरैहाय खालामो बेखौ नोंथांमोना जायफ्रा एबर्सन खालामो नोंथांमोनानो बेखौ रोखायै गावनि प्रेक्टिकेलावनो मोनदांगोन जे बेबो मोनसे टाइपनि जे मार्डार। जे फिसाफ्रा जे इसोरनि होदेरनाय फिथाइ होननानै बुंदों, फिसाज्लाफ्राबो इसोरनिनो होनाय फिथाइ होननानै बुंदों। जे बे फिसाजोफ्रा जे इसोरनि होनाय फिथाइखौ जे गावो, जे मार्डार खालामोबा एबर्सन खालामनानै गारो, जे बेबो मार्डारनि समान दं। मार्डार इकुवेल एबर्सन, माने एबर्सनाबो जे मार्डारजोंनो समान, माने एबर्सन खालामनाय माने मार्डार खालामनाय एखे रोखोमनि बियो जायो। बेनिखायनो जों हायोब्ला बेबायदि खालामिया मोजां, जे बेखौ जे बाइबेला बेखौ बाजायो जे एबर्सन खालामनायखौ बाजायो। मानोना जे मार्डारजों एबर्सनजों एखे समान, जे मार्डार इकुवेल एबर्सन। बेनिखायनो जे एबर्सनाबो मार्डार बायदिनो जायो। जेरै मार्डार खालामनाया पाप, बेबायदिनो एबर्सनाबो एखे मार्डारनिनो पाप। बेनिखायनो जे एबर्सन खालामनायनि सिगां मानसिया जे गावनो जोङो साननानै नायग्रोनांगौ जे जाहाथे पापनि खामानिया सोलिया बा पापनि खामानिया जाया। जे नोंथाङा माबोरै खालामनो हायो बा सोरबा खालामफेरग्राया बोरै खालामनो हायो जे गावनि निजा असेखौ बेबायदि मार्डार खालामनाय एबा सिथारनाय। गोथौयै भाबिब्लाथाय जोङो बेबायदिखौ खालामनाया मानसिनि थाखाय जोबोद अनागारि खामानि मावनाय आरो अननाय गैयैनि खामानि मावनाय, अन्थाइ बिखानि खामानि मावनाय। बेनिखायनो बे खामानि मावनाया जाहैबाय जों मानसिनि लागै पाप जायो। दानिया जों मिथिबाय जे मार्डार खालामनाया पाप मावनाय जायो। रमारिनि 6:23 सिरियाव बेबायदि बुंदों, मानोना पाप मावब्ला पापनि फिथाइखौ मोनगोन, बे जाबाय थैनाय। नाथाय बेनो इसोरनि ओरैनो होनाय दान, जोंनि फोरबो जिसु ख्रीष्टजों खौसे जानानै जोबनाय गैयै गोथांखौ मोननाय। रमारिनि 6:23 सिरिखौ जोङो जि फरायबोबाय, जे फरायनायावनो जोङो बुजिखाबाय जे पापनि फिथाइया थैनाय होननानै बुंदों। थैनाय माने जोंनि मोदोमनि थैनायखौ बेवहाय बुंनाय जायाखै। जोंनि मोदोमनि थैनाय नङा, बे मोदोमनि थैनाया जाहैबाय जों साफ्रोमबो
जोनोम जादोंब्ला जोङो बयबो थैनो नांगोन, बे जाहैबाय जोंनि मोदोमनि थैनाय। नाथाय बिनि उनाव जे मोदोमनि थैखांनायनि उनाव सोल एन्ड स्पिरिटनि जे नोरोगाव सैसो नांनायखौ मोनसे थैनायजों रुजुनाय जादों, खननैनि थैनाय होननानै रुजुनाय जादों। जे खनसे मोदोमनि थैनाय, खननैनि थैनाया जाहैबाय सोल एन्ड स्पिरिटनि नोरोगाव सैसो नांनाय। जे बे सोल आरो स्पिरिटनि नोरोगाव सैसो नांनायनि एबा खननैनि थैनायखौ बुंनाय जादों बेवहाय। जे बे खननैनि थैनायाव नोंथाङा थैथारनांगोन। नोंथाङा माने सोल एन्ड स्पिरिटआ नोंथांनिया जे नोरोग रायजोआव थांगोन, जे बेखौ बुंनाय जादों। जे पापनि फिथाइया जाहैबाय थैनाय होननानै बुंनाय जादों। जे अब्ला जों मिथियो जे पाप मावोब्ला जोङो मानसिया थैयो। बे थैनाया जाहैबाय आंनि मोदोमनि थैनाय नङा, एबा नोंनि मोदोमनि थैनाय नङा, बा नोंथांनि मोदोमनि थैनाय नङा। बे जाहैबाय साफ्रोमनिबो सोल एन्ड स्पिरिटनि नोरोगाव सैसो नांनाय। बेखौ पापनि फिथाइ थैनायजों रुजुनाय जादों। अब्ला जोङो मिथिबाय जे जोङो पाप मावब्ला जोङो बे खननैनि थैनायाव गोग्लैनाङो एबा नोरोगाव थांनांगौ जोङो जायो। बे जाहैबाय जे बाइबेल शास्त्रनि बाथ्रा, इसोरनि गोथां शास्त्रनि बाथ्रा। बेयो आंनि खुगानिफ्राय जे बुंनाय राव नङा, बेयो जाहैबाय शास्त्रनि बाथ्रा। बेनिखायनो शास्त्रनि बाथ्राया जे नोंथां आरो आंनियाव बियो रिजाल्ट महरै ओंखारगोन। जुदि जोङो सिगाङाव जे सावरायबोनाय बेखौ सोरबा प्रेक्टिकेलाव खालामफेरबायब्ला, जायफ्रा खालामबाय बिसोरनि थाखाय जे बाइबेला जे शास्त्रआव जे बुंदों, बे पापनि फिथाइखौ नोंथांमोना मोननांगोन आरो मोननो हागोनबा आङो मोननो हागोन, जुदि आङो खालामफेरबायबा। आरो बिनि उल्थायै गुबुन फारसेखै जोङो नायब्ला मोननो हायो जे जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'जों खौसे जानानै जोबनाय गैयै गोथांखौ मोननाय। जुदि नोंथाङा गोबां गिदिर पाप मावदोंब्लाबो, जेसेबांखि गिदिर पाप मावाथों मानो, गोबां गिदिर पाप मावदोंब्लाबो, जेसेबांखि गिदिर पाप मावाखै मानो, जुदि जिसु ख्रिस्ट'जों खौसेयाव नोंथाङा थायोब्ला बे पापनिफ्राय गनायखौ मोनगोन, एबा बासायजानायखौ मोनगोन, एबा नोरोगाव थांनायनिफ्राय खारग'नायनि राहा लामाखौ नोंथाङा मोनगोन। मानोना जिसु ख्रिस्ट'खौ बिफा इसोरा बे संसारनि पापनि थाखायनो बे बुहुमाव जोनोम जाहोदों एबा थिनहरदों जे बियो संसाराव जोनोम जानांगौ, आरो जोनोम जानायनि उनाव बियो देरनानै लावनानै क्रुस दंफां सायाव बियो दोगथाब जानांगौ, आरो बियो मानसि माहारिनि थाखाय बुलि जानांगौ। आरो बे बुलि होनायजों, जिसु ख्रिस्ट'नि थै बोहैनायनि गेजेरजों जे गासै सुबुं माहारिनि पापआ खेबसेयावनो उद्धार जायो। आरो बे उद्धारनि गेजेरजों आरोबाव बिफा इसोरनियाव थांनाय, एबा मानसिया बे नोरोगाव थांनायनिफ्राय बासायजानायनि राहा लामाखौ मोननो हायो। मानोना बे जिसु ख्रिस्ट'खौ इसोरा मानसिनि पापनि बुलि महरै हरदों। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव दोगथाब जानांदों। क्रुसाव दोगथाब जानाय बे थैयानो जे मानसि माहारिनि सुबुंफोरनि पापनि बुलि जादों। आरो बे पापनि बुलिखाय जों बिजों खौसेयाव थाब्लानो जोंनि पापआ सुस्रा जायो, आरो सुस्रा जानानै जोङो पापनिफ्राय उद्धार खालामजानायखौ मोननो हायो। आरो बे उद्धार जायोब्लानो जोङो बिफानि रायजोआव थांफिननाय एबा सोरगो रायजोआव थांफिननाय बेखौ जों मोननो हायो। आरो जोङो नोरोग रायजोआव थांनायनिफ्राय बारग'नायखौ जोङो बिनि गेजेरजोंनो मोननो हायो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै क्लियारै बुजिबाय जानांगौ। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो बुजिनानै मोनो आरो बासायजानायखौ मोननो हायो। आरो आंनि चेनेलाव नोंथाङा दिनैसो गोदानब्ला एबा नुसनदोंब्ला दिनैसो नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैनाय बायदि, आरो नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोननाय बायदि। दिनैनि थाखाय एसेनोसै। जों साफ्रोमनिबो सायाव इसोरा रोजा रोजा बोर होफ्लायथोंसै। आमेन। बाय बाय।